हेलौ लोगोफोर, नोंथांमोननि गेजेराव आरोबाव मोनसे गोदान भिडिअनि आपडेट लानानै फैलायबाय। बे गोदान भिडिअनि फुल आपडेटखौ मिथिनो थाखाय नैबे भिडिअखौ स्किप खालामालाखैनो जोबजासिम नायनो नांगोन, होनब्लासो मिथिगोन दि नैबे गोदान भिडिअखौ बबे चेनेलाव होदों। लोगोफोर, नोंथांमोना नैबे आंनि बर' इउटुब चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होदो आरो भिडिअखौ लाइक शेयार खालामनानै होदो। बिदिब्ला फैदो दिनैनि बे गोदान भिडिअनि आपडेटनि सायाव। दिनैनि बे गोदान भिडिअनि टाइटेलानो जादों फेलें। बियो मोनसे बड' रमान्टिक शर्ट फिल्म। लोगोफोर, दासिमहालागै नैबे गोदान बड' शर्ट फिल्मखौ फुलि नायाखैब्ला नैबे भिडिअनि गेजेरजों जोबनायाव नायनानै लानो हागोन। बेनिखायनो नैबे भिडिअखौ लाइक शेयार कमेन्ट खालामनानै होदो। बे भिडिअनि स्टार्टिंफोरानो जादों रंजालि आरो बिजित। लोगोफोर, बिथांमोना नैबे भिडिअखौ फुलि आपल'ड खालामनानै गालांबाय। बे भिडिअनि स्क्रिप्ट आरो स्ट'रियानो जादों भबनि। इडिटआनो जादों दैदेन औवारी। नोंथांमोना दासिमहालागै बिथांमोननि नैबे गोदान बड' शर्ट फिल्मखौ फुलि नायाखैब्ला नायनानै लादो। लोगोफोर, नैबे भिडिअआ जोबोरैनो मोजां जादों। आरो नैबे भिडिअनि आर्टिस्टफोरानो जादों दैदेन, टफि, भबनि, रैसुमै। लोगोफोर, नोंथांमोना नैबे भिडिअखौ फुलि नायनो थाखाय बिथांमोननि KM प्रडाक्शन इउटुब चेनेलाव थांनो नांगोन। नैबे इउटुब चेनेलाव थांनानै बिथांमोननि बे गोदान बड' शर्ट फिल्मखौ नायनानै लाहैदो आरो चेनेलखौ दासिमहालागै साबस्क्राइब खालामाखैब्ला बिथांमोननि इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होदो। आरो आं बिथांमोननि नैबे भिडिअनि लिंकखौ नैबे भिडिअनि डेसक्रिप्शनावबो होनानै दोनगोन। नोंथांमोना डेसक्रिप्शनाव थांनानैबो बे गोदान बड' फिल्मखौ नायनानै लाहैनो हागोन। बिदिब्ला लोगोफोर, दिनैनि बे गोदान भिडिअनि गुसुं आपडेटआ बेखिनियानोसैमोन। आंनि चेनेलखौ दासिमहालागै साबस्क्राइब खालामाखै अब्ला आंनि चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै होदो। आं बेफोरबायदि गोदान भिडिअफोरनि आपडेट लानानै फैबाय थायो। आंनि गोदान भिडिअनि फुल आपडेटखौ बयनिख्रुइबो सिगांसिन नायनो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै बेल आइकनखौ क्लिक खालामनानै लाखि। नेक्स्ट भिडिअनि आपडेटखौ थाबैनो लानानै फैफिनगोन।